आयै, आफा, आं नोंसोरजों मोनसे गोनां खोथा रायलायनांगौ दङमोन। बुं फिसा, मा बाथ्रा? आयै, आफा, आं सासे सिख्लाखौ जोबोद मोजां मोनो। आयै, नैबेनो नै सिख्लाया। आयै, नों जेरैबायदि बिहामजो मोननो लुबैदोंमोन, बियो बेबायदिनो। जोबोद मोजां, लेखाबो बुरजा फरायनाय आरो न'नि खामानिखौबो मोजाङैनो रोंगौ। आयै, बियो जोंनि न'खरखौ जोबोद खुसि दोनगोन। आरो बिनि साननायफ्राबो नोंनि बायदिनोथार। नङा फिसा, बिनि साननाया आंनि बायदि मोनबा बियो बिमा बिफानि नायनायजोंनो हाबा जागौमोन, जेरै आं जादों। आरो बिनि दोहोनफ्रालाय माथो? आयै, दाबायदियाव धोरोमखौ नायनानै सोर हाबा जाबावखो? आरो आयै, नों मोनसे खोथा खिथा। मा? नों बाबाजों हाबा जानायनि सिगां धोरोमखौ सानदोंमोन नामा? नङाना? अब्ला लाभ मेरेजआव धोरोमखौ मानो नायो आयै? जुदि मानसिया मोजांब्ला बिदि धोरोम जेबो नायनाय नङा। आरो बेथ' जोबोद मोजां, आरो आंखौ जोबोद मोजां मोनो। आयै, जों सानैजों जोबोद खुसियाव थागोन। सिरिथा! माखौ फेथे फेथे लेक्सार होबाय थादों? आरो आंनि खोथाखौ खोमा होनानै खोनासं। जुदि नोंनि हाबाया जागोन, अब्ला जोंनि नायनाय सिख्लानिसो जागोन। जुदि नों जोंनि बारगा खामानि मावखुमायोबा नोंनि नोमाखौबो मुलि होनानै बुथारगोन आरो आंबो मुलि होनानै थैगोन। मिथिबाय? आयै, अन्नानै बाबाखौ बुजायना होना। आयै, आयै, खोनासंना। मा? नों नोंनि मामि बाबाखौ मानिहोनो हायासै? दालाय माथो खालामनांगौ? दा जेबो खालामनो हानाय जेबो लामा गैला रिसु। मोजां जागोन जों सानैजों सासे बावलांनायानो। आरो नोंबो नोंनि न'खरनि नायनायजोंनो हाबा जादो, मोजां सेंग्रा नायहोनानै। जौमोन, नों बेफोरखौ मा बुंदों? नों फाग्ला जाबाय नामा? नों मानो बुजिया? आं नोंनि अनगा दान्दिसे समबो थानो हाया। आरो नों बावलांनायनि बाथ्रा बुंदों? आंलाय माथो खालामनो हानो रिसु? नों मा सानदों? आं नोंखौ बावनो हागोन? थैब्लाबो हानाय नङा रिसु। अब्ला जों सानैजों मोनसे खामानि मावनोसै ना? जों सानैजों गुबुन जायगायाव खारखुमा लांनानै हाबा जाहैनोसै। आं आंनि खुसिनि थाखाय आंनि बिमा बिफाखौ आं दुखुनो हाया। अब्ला नोंबो खोनासं जौमोन, जुदि आंनि हाबाया नोंजों जाया, अब्ला आं थैनानै थांगोन। आंनि थैनायनि उनाव आंखौ गोसोखांना दागाबखा। नाय भाई, मानसिया जेब्ला लोङो जोबोद दुखुआव थानाय समाव नङाबा जोबोद खुसियाव थानाय समाव। आरो नोंखौ नायनानै हमनो हायो जे नों जोबोद टेनसनाव दं। मा जादों दे बुंलाय? बेफोरबायदि जेबो गैया सुबुं। खिथायाबा टेनसन खालाम खालाम थैलांगोन नोङो। बेनोथ' टेनसनब्रा। अब्ला नोंबो खोनासं जौमोन, जुदि आंनि हाबाया नोंजों जाया, अब्ला आं थैनानै थांगोन। आंनि थैनायनि उनाव आंखौ गोसोखांना दागाबखा। आरो आंनि खोथाखौ खोमा होनानै खोनासं। जुदि नोंनि हाबाया जागोन, अब्ला जोंनि नायनाय सिख्लानिसो जागोन। जुदि नों जोंनि बारगा खामानि मावखुमायोबा नोंनि नोमाखौबो मुलि होनानै बुथारगोन आरो आंबो मुलि होनानै थैगोन। मिथिबाय? मा? थैगोन? बेनो टेनसन? होमबा ओरैबो ओरैबो नांना दं नोंना। बेखौनोथ' सानना मोनाखै आं, जे बहानिफ्राय लाबोनो खाफाल रैसुखौ मोननो थाखाय। जौमोन फिसा, ओजों फैसाय। नै जों नोंनि थाखाय बिहामजो नायदों, जोबोद समायना।
नायसाय बिफा माबायदि रागा जोंनानै ओंखारलांदों। जोंथ' बेनि मोजांनि थाखायसो सानदोंना। जौमोन नोंनि मा बाबाया ट्रेननिफ्रायबो खरासिन माथो। नोंखौ हाबा होनासो गासिगोन बिसोरो। नोंहा मिनिनोसो ओंखारदों। मोजां दे मिनि। फुथुलाजों दाजानाय बे जिउआ फुथुला बायदिनो जोबलांसिगोन। ओरै बिमा बिफा मानियो ना हरै बे मानियो। नायजौमोन नों जे मोननै लामायाव आगान होनानै दंना, नों मोनसेखौल' सायख'ना लानांगोन। मोजां मोननायखौ नङाबा न'खरखौ। आच्छा सुबुं, नोंनि बे लोगो जुलिया गाबोन 1 घन्टानि थाखाय गार्डेनाव फैनो हागोन नामा? फैनायाथ' फैगोन, नाथाय मानो? न'खर। जुलि, नों मिथिगौ ना नोंनि मिनिनायखौ नुबाथाय गासिखौबो बावलांजोबो आङो। नंगौ नामा? आइ लाभ इउ जौमोन। आइ लाभ इउ टु जुलि। नों मिथिगौ ना रैसु, नोंनि मिनिनायखौ नुयोब्ला गासिखौबो बावलांजोबो आङो। नंगौ नामा? अब्ला बेनिखायनो नोंनि मा बाबाया आंखौ मानियाखैमोन? रैसु बे जाबाय जौमोन, जेबो दाबुंसै। नोंबो गुबुन सेंग्राफोर बायदिसो जाबाय माथो। नोंखौ आं जिउजों मोजां मोनदोंमोन, नाथाय नों दिनै आंखौ फोथायखेबस' खालामबाय। आरो खिथाबानो जायोमोन ना, बेफोरबायदि ड्रामा खालामनो मा गोनांथि दंमोन? आरो नंबां जाबां बिमा बिफाखौ मानो बदनाम खालामनांगौ जाखो? जे बिसोरो मानियाखै होननानै। आरो मा बुङामोन नों जे नोंखौ जोबोर मोजां मोनो, सान हर नोंखौनो सानबाय थायो। आंखौ फोथाय, आं माब्लाबाबो नोंखौ फोथायखेबस' खालामा होननानै बेफोरखौनो बुंदोंमोन ना नों जौमोन। नाथाय दिनै नों आंखौ बुंदोंमोन ना मोजां सेंग्रा नायहोना हाबा जादो होनना। बेखौ ला, बे आंनि हाबानि कार्ड। आरो नों फैथारनांगोन। जेब्ला नों आंनि अनगा थानोनो हाया, अब्ला बेफोरखौ खालामनायनि मा गोनांथि दंमोन? माने? जौमोन आंखौ फोथायखेबस' खालामबाय, नाथाय नों बेखौ मानो फोथायखेबस' खालामबावखो? जुलि, बियो मा बुंलाबायदों? बेबी, नों 1 मिनिट थाथ'। नों मिथिनो लुबैदों ना? अब्ला खोनासं। आच्छा सुबुं, नोंनि बे लोगो जुलिया गाबोन 1 घन्टानि थाखाय गार्डेनाव फैनो हागोन नामा? फैनायाथ' फैगोन, नाथाय मानो? न'खर। हेल' रैसु, गाबोन बेलासिनि 1टायाव गार्डेनाव लोगो हमफैनो हागोन नामा? गावखौ हमथानो हागोन दा नों? गाबगोन, हख्रावगोन, हरसान बेखौ साननानै खामग्लि जाबाय थागोन। बेजों बारहोनाय मोनफ्रोमबो समखौ गोसोखांबाय थागोन। नाथाय बेखौ बावनो हानाय नङा। मिथिया गावखौनो गाव हमथानो हागोन ना हाया, नाथाय थेवबो आं सेस्था खालामगोन। मानोना आंनि थाखाय आंनि मोजां मोननायनि सिगां आंनि बिमा बिफायासो। नाथाय जौमोन, रैसुआ बेफोरखौ नुनानै गोदाव सोराव खालामना लाबालाय? बेनिखायनोथ' आं बेखौ मावदों। मानोना आं जुदि दिनै न'खरनि गोसो बायदि हाबाखौ जायोब्ला थारैनो बियो गावखौ माबा मोनसे खालामना लागोन। बेनिखायनो आं बेखौ खालामदों, जेन' आं बेखौ फोथायखेबस' खालामनो हायो। बेयाव बियो गावनि जिउखौ फोजोबना लानो हानाय नङा। बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ। दे, अब्लालाय
बिनि उनाव सुबुङासो आंखौ बेफोरबायदि मावनो थिनदों। आंखौ फोथाय, आं माब्लाबाबो नोंखौ फोथायखेबस' खालामा होननानै बेफोरखौनो बुंदोंमोन ना नों जौमोन। नाथाय दिनै थेंक इउ जुलि। जेबो नङा दे जौमोन। बिब्दि जादोंमोन रैसु। जौमोन, नोंथ' आंखौ बुजायनो हायोमोन ना? खनसे नङा खननै, खननै नङा खनथाम, खनथाम नङा खनब्रैयावथ' आं बुजिगौमोन ना? सरि रैसु। सरिखौ नों मानो बुंनांगौ? सरिखौ आंहासो बुंनांगौ। आंसो फाग्लि। नोंखौ गोरोन्थि लामा लानो थिनदों। नाथाय मा खालामनो? मोजां जे मोनो नोंखौ। नाथाय आं दा हमनो हाबाय, मोजां मोननायनि सिगां नखरासो जौमोन। नोङो नोंनि नखरा नोंखौ जायजों हाबा होनो सानदों, नों बेजोंनो जादो। नाथाय जों सानैनि मोजां मोनलायनाया माब्लाबाबो जोबनानै थांनाय नङा। जेरै राधा कृष्णनि। गावखौ जोथोनै लाखि आरो खुसियै था। नोंबो। बाजै, नोंनि आखाइनि साहा फुदुंनायखौ माला मोनलोंनांगौ जाखो? नोंसोर मा जेबो बुजियाखै? आरे आं बुजायगोन ना। आदै, मा जाखो बुंदो। जौमोना सानथाम सानब्रैनिफ्रायनो लोङै लोङै फैगासिनो। मानो लोंनो फोरोंखो नों बेखौ? मा? आं लोंनो फोरोंदों? जानो हागौ आदै, बे आंजों थायो। नाथाय आं लोंनो फोरोङाखै, नोंसोरसो फोरोंदों। नों बेफोरखौ मा बुंदों? आं थारखौनो बुंदों मादै। थानायाथ' बियो सिगांनिफ्रायनो आंजों थाबाय थाखायोमोन। नाथाय मा बियो सिगांनिफ्राय लोंखायोमोन नामा? लोङामोन ना? जेब्ला नोंसोर गावनि फिसानि खुसिखौनो सिख'नो नागिरो, अब्लाथ' बियो बिदिनो जाखागोन ना? बियो नोंसोरनो खोन्थादोंमोन जे बियो सासे सिख्लाखौ मोजां मोनो, बेखौ हाबा खालामनो सानो। नाथाय नोंसोर बिनि खोथा खोनासङाखै। गावसिनि खुसिनि थाखायनो फिसानि खुसिखौ सानाखिसै। जुदि बियो गोसो जायोब्ला नोंसिनो खोन्थायालाबानो कर्ट मेरेजबो लानो हायोमोन। नाथाय बियो नोंसिनो खोन्थादों, जेराव नोंसोर बुजियो। नाथाय नोंसोरखौथ' मानसिफ्रा मा बुंगोन बिनिसो टेनसन। आरो मादै, दे मानिना लाबाय, जेराव नोंसोर नोंसिनि फिसालानि हाबाखौ गुबुन सिख्लाजों होबाय। गाबोन जुदि बे सिख्लाया नोंसोरखौ सनमान होनो रोङा, अब्ला नोंसोर सानगोन जे फिसानि खोथाखौ खोनासंनायमोनब्ला बिदि जानाय नङामोन। आरो आदै, जौमोना बे सिख्लाखौ 4 बोसोरनिफ्रायनो मोजां मोनो। 4 बोसोरा बिराद जायो आदै, बिराद जायो। अब्ला साननानै नाय बिसोर सानैजों बिसिबां अनलायो, बिसिबां खुसियाव थागोन। आदै, नोंथ' जोंनि मेगनखौ खेवनानै होबाय। मानसिफ्रा मा बुंगोन बेखौ साननानैनो जों फिसानि खुसिखौ सेनानै लाबायमोन। नाथाय दा जों बुजिबाय, जोंनि फिसानि खुसियावनो जोंनिबो खुसि। ना मा बुङो बिमा? नोंगौ बिफा, नोंगौ। औ जागोन दे आदै दे। नाथाय बे सुवारा बाहाथो दङ? बहाबा जिरायनानै जौ लोङाखैथ'? आरे आदै, आं गैयाबा हारसिं लोंफेरदों नामा बे मालाबा? आरे सुवाद नोंबो। थेंक इउ सुबुं। लाभ इउ सुवाद। नाथाय रैसु, नोंथ' हाबा जानो नागिरबायना? नों मा फेक गार्लफ्रेन्ड लानानै ड्रामा खालामनो हायो? आं मा फेक मेरिज कार्ड बानायनो हाया नामा?